ज' लोगोफोर जोङो माजबातनि बिल्डिं सायाव गाखोबाय आरो सातथालायाव लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम बेंकआव फैदों लोगोफोर बेंकआव ब्रादार आरो बाजै आरो जेनानि फैदों आरोना लोगोफोर सातथालायाव दंफैयो सातथालायाव जायगाया मोजाङानो एबारसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर थाव दिफुबो नुहरबाय आरो ना बै थाव दिफुआ थाव सोगासिनो मानसिफोरा सान्दुं गोदान खोना बारा मोजां नुवाखै लोगोफोर सातथालायाव गाखोफैदों सातथालायाव जाबाय लोगोफोर